27 बोसोर बैसोनि अभिजित नार्जारिया तामिलनाडुआव खामानि मावनो थांनानै गावनि बर' हिन्जावखौ गारनानै 45 बोसोर बैसोनि तामिल आइजोखौ लानानै खारदों। नंगौ, नोंथांमोना खौरांखौ थिगखौनो खोनादों। बाक्सा मसलपुरनि अभिजित नार्जारिया तामिलनाडुआव खामानि मावनो थांनानै 45 बोसोर बैसोनि तामिल आइजोखौ लानानै खारदों। अभिजित नार्जारिया बर' हिन्जावखौ लानानै जुलि जानाया 7 बोसोर जाबायमोन। 7 बोसोर बारनायनि उनाव बियो तामिलनाडुआव खामानि मावनो थांनानै 45 बोसोर बैसोनि तामिल आइजोखौ लानानै खारदों। खौराङाव मोनथिनाय बायदिब्ला बे तामिल आइजोआबो गुबुननि हिन्जावमोन, गथ' गथाय दङमोन। जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद मिनिथाव आरो साननो गोनां। अभिजित नार्जारिया गावनि बर' बिसि चित्रा बर'खौ गारनानै गुबुन हारिनि एबा गुबुन स्टेटनि गुबुन हारिनि आइजोखौ लाना खारनाया गावनि थाखाय जोबोद खैफोदखौ बोजबनानै लादों होननानै जों बयबो सानदों, नङासै? दा चित्रा बर'आ बेखौ गोबां नागिरबाय, गोबां सुलु लाबाय, नाथाय गाव नागिरनानै मोनाखिसै। ओंखायनो बबेयावबा नुयोब्ला नोंथांमोना चित्रा बर'नि जानबुं नं 8822811372 बे जानबुं नंआव कल खालामनानै खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। यार तो दरना किया होननाय बाथ्रायासो सोमजिबाय जानांगौ। थारैनो जोबोद साननो गोनां। गुबुन स्टेटनि एबा गुबुन हादरसानि गुबुन हारिनि बिसिखौ लानानै खारनाया गावनि जिउआव खैफोद लाबोनाय जादों। बेखौ जों बयबो रोखा मोनथियो आरो साननो हायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना बबेयावबा नुयोब्ला बेखौ हमनानै दोन आरो बिनि बिसि चित्रा बर'आ फैफिनजानायखौ लुबैदों जेरावखि थाया मानो। दिनै रादाबा एसेनोसै। नोंथांमोना आंनि बे वेर बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।